खुलुमबाय सिगाङाव दिनै आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्मानि साननैनि हाबाफारि लानानै जा बिथांमोनहा खुंदों बे खुंनायाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै आं बहाय नुजाफैनो हादों। दा जोबोद गोजोननाय मोनदों। उदालगुरि जिल्लानि गासैबो रायजो राजाफ्रा हारिमुनि सायाव बिथांमोनहा जोबोद गोख्रों सिबिनाय दं। आं ओंखायनो बिथांमोननि सायाव आं जोबोद गोजोननाय फोरमायगोन। आरो दिनैनि जा मोनसे थासारि बे थासारिखौ नायनानै इयुनाव उदालगुरि जिल्लानि गासिबो माने इन्टेलेक्सुवेलानो हक आफादनि दैदेनगिरि हक बिथांमोनहा जथेस्थ' सहाय खालामदों होननानै आं नुदों। दा ओंखायनो दिनै जा मोनसे साननैनि हाबाफारि लानानै बे 16थि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जाफुंबाय। ओरैनोथ' मोनसे आफादाव मावनोब्ला बिथांमोननि साननायफ्रा माहारियारि बाद थानांगोन आरो मोनफा मोनफा आफादखौ बिबान मोनोब्ला बे बिबाननि गरिमाखौ लाखिनानै बिबानखौ रुजुननानै मावलायोबानो निस्सय आफादनि थांखिया सौहैयो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा देग्लाय फैयै 16थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जों बे हाबाफारिखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों दिनै खुंफुंदों आरो जों 19 आरो 20 आव जोङो बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारिजों लानाय जादों। थांनाय 19 दा मैया जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बडि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफादखौ जों दाबाय आरो बे फैबाय थानाय बोसोराव बे जोङो थान्दै मेलनि गेजेरजोंनो फैबाय थानाय बोसोराव जोङो माब्रै मा खामानि मावनो लागोन मा थांखि लादों आरो गोबांखिनि माखासे थांखि सुजुनानै जों आखायाव सुजुदों थांखि मावलांनो थाखाय। दा गोबांखिनि जोङो थांखि सुजुनो हायाखैब्लाबो जे जोङो मोननै मोनथामसो थांखिखौ जों आखायाव लादों जाय थांखिफोरा जोङो मावनांगौथार। दा जोंनि बर'नि जे दोरोङारि जेखि मोसानाय बे मोसानाया जोङो बोरैहाय जों इउनिफर्माव लाबोनो हाबावो जों माखासेखौ लाबोनो हाबाय मोनथाम मोनब्रैखौ जों लाबोनो हाबाय नाथाय गोबांखिनि मोसानाय बेबायदि माखासे मुद्राफोरा मिलाया बेखौ बोरैहाय जोङो खौसेयै जोङो मोनसे इउनिफर्माव लाबोनो हायो बिनि सायाव गोबां खामानि मावनो थाखाय जोङो बेवहाय जोङो थांखि लानाय जादों। गुबुन मोनसेया जाबाय जोङो बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय आरो रोजाबनाय दामनाय देनायनि जोङो बादायनाय जोङो आयदा जों हाबाफारि लाबाय थायो। नाथाय जोंनि गेजेरावहाय जेखाइ खबनाय जोङो माखासे खबाइ हेबनाय बेबायदिनो सान्द्रि हेबनाय बेफोरखौ जोङो बादायनाय लाया। नाथाय बे एबार बोसोरनिफ्राय नेक्स्ट बोसोरनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै हेबनाय दानाय लुनायावबो जोङो बादायनाय होनाय जासिगोन बोसोरफ्रोमबो बेखौ जोङो थांखि लानाय जादों। आरो जोंनि हारिमुखौ जाहाथे गुबुन बा जोंनि बर'नि सुबुंफोरनि गेजेरावनो दा गुबुन माहारिफोरनि गेजेरावबो जोंनि मोजां आब्रुथि गोनां मोसानाय आयदा दामजु दामनायफोरखौ आब्रुथि गैयै खालामो आरो बैफोर आब्रुथि गैयै खालामनायनि सायाव दा गुबुन माहारि सुबुंफोराबो जोंनि बर' सुबुंफोराबो जुदि जोंनि दोरोङारि बर'नि मोसानाय दामनाय देनायखौ जुदि आब्रुथि गैयै खालामना मिनिं गैयै खालामोब्ला बिनि सायाव गोख्रों थांखि लानाय जागोन आरो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै जोङो बेवहाय थांखि लानाय जादों। आरो इयुननि समाव मा हाबाफारि लाबावगोन बेखौ जों सावरायनायनि गेजेरजों लालांबाय थागोन। नाथाय जोङो जि मावनांगौ हाबाफारि मैयानि जे थान्दै मेल बे थान्दै मेलाव जोङो बेखिनि हाबाफारिखौ जों लालांनाय जादों। आरो जों बे थांनाय बोसोरफोरनिख्रुइ बे फैबाय थानाय जे मावनो गोनां लानाय हाबाफारि बे मावनो लानाय हाबाफारिखौ गोबां गोसो गुदुं मोजां गोख्रोङै मावलांनो हागोन आं बेहा फोथायनाय दङ। दिनै जों गेवलां मेल लादों आरो गेवलां मेलावहाय जोङो गाहाय आलासि महरै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिनो बोसोनगिरि थानेस्वर गयारि सार बिथांखौ जों मोननो हादों। आरो जोङो देग्लाय जिखिनि दुलाराय बर' हारिमु आफादा जोङो खुगा लाइसि दिहुनफेराखैमोन नाथाय देग्लाय 3 बोसोर जि जोङो बिबान मोननायनि उनावहाय आरो देग्लाय बोसोराव जों जोब्बाय आरो थांनाय बारावहाय खुगा लाइसिखौ गोबां बोसोर बारलांदोंब्लाबो खुगा लाइसिखौ दिहुनफेराखैमोन आरो देग्लाय नैबे गेवलां मेलनि गेजेरजोंनो दिनै जोङो बे खुगा लाइसिखौ बेखेवनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो बेनो गिबि बेसान
जोंनि खुगा लाइसिया बे खुगा लाइसिनि मुङानो जाबाय हारिमुनि दाहार आरो बे हारिमुनि दाहार बिमुंखौ जों जुरि बर्ड मोनसे दाना होनाय जादों जाय जुरि बर्डआव दङ जोंहा केबिआर फरायसालिनि जोंहा गोरायुं सिनन नार्जारि सार बिथाङानो बे बिमुंखौ होजेनग्रोदोंमोन आरो जुरि बर्ड हिसाबै बेखौ सावरायलायबाय आरो जुरि बर्डआव दंमोन जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि मतिलाल कसारि सार चक्रधर ब्रह्म सार आरो जोंहा दंबावोमोन प्रसेनजित खाख्लारि सार बिथांमोनखौनो आरो तिरेन बर' सार बिथांमोनखौनो जोङो जुरि बर्डआव दाना लानानै बिथांमोनखौ जे देग्लायनि फार्स्ट गिबि बिसान खुगा लाइसिनि बिमुंखौ मा होनाय जागोन बिथांमोननो जोङो दायित्व होनाय जादोंमोन आरो बिथांमोननि जुरि बर्डआनो बे बिमुंखौ दोननाय जाबाय हारिमु बिथिङावहाय जोङो बोसोरफ्रोमबो मावबादा वर्कशपखौथ' जों लाबाय थानाय जायो आरो बे मावबादा वर्कशपखौ जोङो मोनसे आयदायावल' लानाय जाया जों दामनाय देनायाव लानाय जायो मोसानायाव लानाय जायो जिखिनि जोङो मोनसे फिक्स माने सान 10 दिन बा 15 दिन बेबायदि जोङो माखासे सान लानानै जोङो बे मावबादाखौ लानाय जायो आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे हाबाफारि जोङो लानाय जादों बेखौ थांनाय बारावहाय लानाय जादोंब्लाबो जोङो फोरमान बिलाइ जों होनाय जायाखै जे जोङो मोनफ्रोमबो जोङो बादायनाय आयदायाव मोसानाय बादायनाय आयदायावहाय दामनाय बादायनाय आयदायावहाय जोङो सायख'गिरि महरै जोङो बेवहाय बाहागो लाहैयो नाथाय बै सायख'गिरि बिथांमोना जोङो बे आयदानि सुबुंफोरा नंगौना नङा माब्लाबा बे सायख'गिरि जानाय सुबुंफोरा माब्लाबा नोङो फोरोंगिरि बिथांमोनखौ होयो हारिमु बिथिंनि जुरित्त गैया हारिमु बिथिंजों खुनु सोमोन्दोआनो गैया माने बे हारिमु बिथिङावहाय दोंसे बैसागो मेथाइआ मा तालनि बिनि जेबो ओंथि मिथिया खै मात्रानि बेफोरबायदि सुबुंखौ जों होनाय नुबोयो आरो बिथांमोनखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै बिथांमोनाबो खोब मोजां गाज्रिखौ सायख'नो हायो नाथाय जोङो बिनिख्रुइ साबसिन जों सायख'नो थाखाय जोङो मोनसे वर्कशप आरो बिथांमोनखौ दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे अथराइज जा बिथांमोननो फोरमान बिलाइ होनाय जागोन बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो थांखि लानाय जादों जाहाथे बिथांमोननि सायख'नायनि गेजेरजोंनो नंगुबै जाहाथे बादायारिफोरा जाहाथे सायख'जायो आरो गोजौ लेभेलसिम मोनसे थासारि बर्जारसिम सहैयो आरो बे मासिखौ लाहैनो हायो बिनि थाखाय जों बे हाबाफारिखौ माखासेखौ रनसायगासिनो दङ